नै दा आं खनसे खेवनाय नायनानै नायनोसै आरो ना माबायदि जाखो मोनखोना मोनदा बेयाव ओरै खाथेबाय आरो ना जाहाथे बारा गयैनि 이거 찐이냐 마가간. हाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय थ' दिनैनि भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर आङो माइरंनि लारु बानायनो नांदों आरो ना माइरंनि लारु माने आसामिसफोरा भाद्र मासाव बे लारुखौ बानायनानै जाथारो आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोंनि बर'आ गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया आरो ना ओमफ्राय बेखायनो जोंबो आसामिसफोरजों एसे सोमोन्दो थानायखाय माने आसामिसफोरा खाथिखाय जों मिथियो आरो ना भाद्र मासाव बेखौ जायो होननानै ओमफ्राय बेनिखायनो आंबो सोलोंनो नागिरबाय आरो ना लोगोफोर दिनै नायलांबाय थादो नोंसोरो आङो माबायदि बानायनानै लायो ओमफ्राय आङो सिगाङावनो नैबे माइरंखौ सोमनानै लाग्रोबाय आरो ना लोगोफोर 4 घन्टासो ओमफ्राय आङो सोमनानै लाखांनायनि उनाव आं दा बेखौ मिक्साराव होसिगोन आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना भिडिअखौ आं माब्रै बानायलाङो आरो लोगोफोर मोनसे खोथा आङो बावलांबावदों ओमफ्राय बे माइरंआनो जाहैदों जोसाबो नङा माइब्राबो नङा आरो ना लोगोफोर न'आव जाग्रा माइरं आलुवा माइरंआनो आरो ना बेजोंनो जायो खुनु जोसाबो नाङा माइब्राबो नाङा आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना आं माबोरै बानायलाङो ओमफ्राय नै आङो लोगोफोर अनखौ मिक्साराव होनानै लाबाय नै इदि दुफु दुफु जाबाय आरो ना नै ओमफ्राय बेखौ आङो एवस्रोहरनोसै आरो ना सारायाव अराव एवस्रोनोसै बे अनखौ एवग्रोनानै लाबावनोसै नै खावसे एवहरग्रोबाय आरो ना बुरजाद्राय जागोन नालाय ओमफ्राय बेनिखायनो आङो बेयाव खावसे एवग्रोबाय नै ओरै खावसे दंबावो बेयाव बेखौ एवग्रोनानै लानोसै आरो ना ओमफ्राय ओरैनो गाव गोजा एवनांगौ जेबो थाव जेबो होलायलाया गाव गोजा एवहरबाय आरो ना एसे नै दाना आङो एवखांबाय आरो ना ओमफ्राय बेखौ जोङो दै होनानै लादुरा बानायनोसै दै होनानै ओमफ्राय नै ओरैहाय सासे नालेंखर एरख'गासिनो नालेंखर होगोन नालाय जोङो सिङाव ओमफ्राय बेखायनो नालेंखर एरख'बाय आरो ना नालेंखर उननो थाखाय नै बेबायदि नानानै लाग्रोबाय आरो ना जों ओमफ्राय बिदि लानानै नै बेबायदि लादुरा बानायबाय आरो ना ओमफ्राय सिङाव नारेंखल सोबाय नै नारेंखलाबो जोङो मिक्साराव होनानै लाग्रोखाबाय आरो ना नै बिदि खालामबाय दुलुर दुलुरनो बिदि दुलुर दुलुर खालामग्रोनानै लाग्रोनोसै जों आगोल मावग्रोबाय थानोसै नै लारु नै लारु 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 लियानाबो जागोन ने लारुखौ ने जागोन गोथाव मोनजायो नोंबो लियान बानायनाय ने लियानाबो बानाय रोंगौ औ नै बिदि खालामग्रोबायना ओमफ्राय बेखौ नालेंखरखौ सिङाव सोबाय ओमफ्राय ओरै बानायबाय आरो ना सिङाव सोयो औ ओमफ्राय सिङाव सोनानै नै ओरै दुलुर बानायबाय बिदि जानाङा मा हामा ने Hai nó này, miệng được, cái lau nó, ai cũng có tiền rồi đấy. Cái nào cũng hay cái sao này. 이거 찐이냐 마가간. Màu. Màu bay xin không đây màu. Mày khát sức là lại, vì sao vậy? Dạ khăn được xin đấy. 이거 쓰지 마. Kỳ ra đây là nó. 잡아내 이거. दानाबा हाखांबाय आरो ना जोङो ओमफ्राय नै बेखौ खेरखायाव दोनसै नै ओरैजाय खेरखायाव दोनबाय जोङो दा खेरखायाव दोननानै हमनोसै आरो ना बेखौ आचे नै लियाननि गिदिरथार दैखौ फुदुंना दोनखादोंमोन आङो नै ग्लब ग्लब फुदुंबाय आरो ना गोदौबाय ग्लब ग्लबनो ओमफ्राय नै बेनि सायाव ओरै होबाय आरो ना आंखौ नै ओरैजाय बहायबाय ओमफ्राय नैबेयाव आङो जिस्रि खाथेफैनोसै आरो ना नैबेयाव सिदा दोनसै र' ओमफ्राय नै आङो बे सायाव लाइट खोबनोसै आरो ना नै ओरैजाय बे लाइट खोब्बाय ओमफ्राय नै
आङो बेबायदि खोब्बाय आरोना सायाव लाइ होनानै सायाव लाइ होबाय बेयाव खोब्बाय ओमफ्राय नै इयाव ओरै खाथेबाय आरोना जाहाथे बारा गयैनि थाब मोनो बिनि थाखाय आङो बेयाव खाथेबाय आरोना ओमफ्राय नै लाइखौ सिङाव होबाय ओमफ्राय सायाव थोरसि खोबना होबाय आङो ओमफ्राय बेखौ एकदम मोनजासिम आङो गोदौ होबाय थानोसै आरोना नै दा आं खनसे खेवनाय नायनानै नायनोसै आरोना माबायदि जाखो मोनखोना मोनदा नायनोसै आदे दे वाव मोनबायानो हमनानै लादों मोननाय बायदियानो जाखाबाय नै मोनसिगोनहाय जाबायानो खोमा टेस्ट खालामनो लांनाय नायनोसै आं मोनदोंना मोनाखै मोनसे मोनमारबाय होनदों आरो मोनबाय आरोना खांसै जोङो दा ओमफ्राय लारुआ मोनबाय एबार खांनोसै गेसखौ अफ खालामबाय आङो जानायनि लाहार फाहार खालामसै एबार बानायखांबाय आरोना नै मोनबाय ओरैबायदि टेस्टि जाखाबायना जा गोथावखा जाफैलायदोब्रा माइ नङा आरो जादो दे टेस्ट खालामनाय दे माबायदि yummy बरिया ना टेस्टिखा जा टेस्टि जाखायो नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन आरोना बेबायदि भाद्र मासाव जानांगौनो आरोना बे बुस्थुखौ एसामिसफोरा जाथारो दे खिन्थु भाद्र मासाव बे बुस्थुखौ बुस्थु माने लारु बे लारुखौ रोंनायखाय एसामिसफ्रा खाथिना जोंनि बेखायनो ओमफ्राय बिसोरनि होफैनायखौ जों गोदो जाबाय थायोमोन ओमफ्राय माबोरै बानायो सोलोंनानै लाबाय ओमफ्राय दा रोंबाय बानायनायनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनायबाय आरो शेयार खालामनायबाय होनदो टेस्टि जाखादों ने लियान ने ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर अननानै दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बायदि खिन्थादो गोथाव नोंना ना खिन्थादो आपेल गोथाव नोंना खिन्थादोब्रा लियान गोथाव नै टेस्टि याम्मिया बाबा याम्मी